खुलुमबाय दिनै 7 जानुवारि 2024 रबिबार आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गले गले नंखाय रां आसाम पुलिसनि एसटि बिफाना अपारेशन खालामगासिनो दङ नंखाय रां लोगोसे आसाम पुलिसा आरोबाव अपारेशन खालामनानै जराबादनि 8 माइल ओनसोलाव नंखाय सना आरो नंखाय रांबो हमदों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मनसुर आली लखिमपुरनि थागिबि आरो राजीव आली बे जाबाय बरपेटानि थागिबि नगाव जिल्लानि सिङाव थानाय बेलागाव ओनसोलाव हाग्रानि मोसाया सासे सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारदों थैनाय सुबुंनि मुङा जाबाय पालन सयकिया मर्निं वाक खालामबाय थानाय समाव बे जाथाया जादों आसाम पुलिसा काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचर तारापुर मालुग्राम रंपुर राङिकाक्रि आरो गुबुन गुबुन गामिफोराव सिखावनि बेरेखा अपारेशन खालामदों आरो बे अपारेशनाव गासै 17 सिखावफोरा हमजादों लोगोसे बिसोरनिफ्राय सिखाव खावनाय गोबां मबाइल फन लेपटपफोर आरो बेटारिफोरजों लोगोसे गोबां मुवा बेसादबो बोखांनो हादों दिल्लीयाव सासे सुबुङा गावनि गारिजों पाकिस्ताननिफ्राय थाफैनाय सासे रिफिउजिखौ सौथारना बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मोहम्मद दिलशाद आनसारी आबादारिफोरनि माइखौ बाटा सिरा एन्जरा अरस'नानै गावनि बासायाव लांना जाहोना फेदेरना गेदेर गोलाव खालामदों बेबायदिनो दावराव देख्रेब नार्जारि मोनाबो माफा माफा बाटा सिरा एन्जरनि केरेक्टारखौ लानानै दिनै समाजखौ गुबुंले खालामनो नाजादों मोसा बुन्दा आरो सिंह बुन्दाफोर बायदि होसिख्रावबाय थादों होननानै रनजित बसुमतारिया बुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्दामारिनि एनएलएबि केम्पआव आसाम पुलिसा थांनानै माखासे दान्थे बिदान्थे जानायनि उनाव अदेबानि आसाम पुलिसा आसाम सोरखारनि बिथोन मोननानै एनएलएबि आफादनि केम्पखौ खालि खालामनांगौ एबा लांदां खालामनांगौ होनना बुंनायनि सायाव एन फानजारि बिथाङा बिजाथाय फोरमायदों केम्पआव थानाय माखासे सेंग्राफोरखौ केम्पखौ खालि खालामनो थाखाय आसाम पुलिसनिफ्राय थांनानै बिथोन हैदोंमोन दा बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननाया जों एनएलएबनि थाखायल' नङा साफ्रोम बर'फोरनि थाखाय जोंखौ केम्प खालि खालामनो थिननायनि आन्दोआव सोरनि मा खैसार दङ जों बेखौ मोजाङै दासिमबो बुजिनानै मोनथ'वाखै दा केम्प खालि खालामखांनायनि उनाव दिनै सेंग्राफोरा जोंना बहा थाहैगोन सोरनियाबा दिनै न'आवहाय बिसिनायानो गैया सोरनियाबा दिनै न'आवहाय गाव उन्दुग्रा खथायानो गैया आरो केम्प खालि खालामखांनायनि उनावहाय जोंनि सेंग्राफ्रा न'आव थाहैनानै मा मावनानै जानो हा दङ मावना जानो थाखाय थाखा गैया बायदि बायदि जेंनाजों जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन दा जोंनि लुबैनाया बेसो एनएलएबि आफाद हिसाबै जोङो आफादखौ सानसे नङा सानसे सिफायखागोन नाथाय बे नङा जे जोङो आफादखौ हर गेजेर ससेयाव बेफोरबायदि सोरनिबा पुलिसनि नारसिननायाव सोरबा पलिटिकेल प्रेसारनि नारसिननायाव जों आफादखौ सिफायगोन बे नङा जों आफादखौ सिफायगोन जेब्ला जोंनि आफादनि थांखि बिथांखिफोरा मोगथाङाव महर मोनजोबगोन अब्ला जोङो जोंनि आफादखौ सिफायगोन दा जोङो दुखु मोननाय फोरमायदों जोंखौ बेफोरबायदि जोंनि थाबाय थानाय डेरायावहाय थांनानै जोंखौ बेफोरबायदि होखांहैनाय दा सेंग्राफोरा गोदाव सोराव जानानै दङ थांनाय हरनिफ्रायनो सेंग्राफोरा बहा थानो बहा मानो जानानै दङ दा आङो बेखौसो बुंनो सानदों दिनै जायफोरा जोंनि सेंग्राफ्रा मैया केम्पनिफ्राय ओंखारलांनानै बायदि बायदि जायगाफ्राव दङ बै सेंग्राफ्रा दिनै गाबोननि गेजेराव जुदि माबा मोनसे जाथायफोर मावोब्ला बा माबा मोनसे गिदिर क्राइमफोर मावोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटि बिसोर लागोन दा जोंबोथ' आउट अफ कन्ट्रल खालामना जानानै दङ दा जों सेंग्राफोरखौ हगार हरबाय न'आवहाय सेंग्राफ्रा न' थांबाय दा बैसोर थांनानै मा खालामगोन बिसोरनि सिन्था धारनाया मा बेफोरखौ जों साननानै दा मोनसे हाहराखै दा आंनि मोनसेल' रिकुवेस्ट आरो जों एनएलएबि आफादनि मोनसे रिकुवेस्ट जोंखौ सिगाङाव जेरैबायदि केम्प थानानै थाबाय थानो थिनदोंमोन केम्प बहायनानै थाबाय थानो थिनदोंमोन थिग बेबायदिनो जोंखौ बै जायगायाव नङाब्लाबो दस्रा मोनसे जायगायावहाय केम्प बहायनानै जोंखौ दोनफिननांगौ आरो जोंनि सावरायनाय जि प्रसेस बे प्रसेसखौ सिगां फारसे लांनांगौ होननानै आं बेखौनो खावलायदों सरकारखौहाय बिथांमोना नोंथांमोनखौ केम्पखौ नागारनांगौ होननानै बिनि सिगांबो नटिसफोर जारि खालामदोंमोन जुदि मोनानि समावसो बिथांमोना मानो बेबायदि अफिसियेलि खुनु जोंनिसिम बा जोंनि आफादसिम
अफिसियेलि नटिस हरनाय जायाखै जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ होननानै मैयानि दिनावसो हठात माने बेफोरबायदि बुंहैदों सिगांनि समफोराव जोंखौ बुंदोंमोन खुगाजों खुगा जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ नोंथांमोना 2 लाख फैसा लानानै न' थांनांसिगौ जेरै बखुवा लानानै दङ बेफोरबायदि खोथाखौ जोंखौ बुंदोंमोन आरो बे समावहाय जों फिन खालामफिनदों जे जोंनि समस्याया 2 लाखजों सुस्रांजाया दा बेखायनो जोंनि समस्याखौ सुस्रांनोब्ला सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आफादखौ सिफायनांगौब्ला सिफायगोन मानो होनोब्ला जोंखौ सावरायलायदों होननासो दिनै लिंहरदों दा सावरायनो लिंहरनायनि उनावहाय जुदि जोंखौ बेफोरबायदि सा ससेनिफ्राय केम्पनिफ्राय होखारहरोब्ला बे बेसेबां गनायजाथाव बेखौ रायजो राजाफ्राबो एसे साननाया मोजां दिनै NLFB आफाद थानायावहाय सोरहाबा माबाफोर खहा जादोंमोन नामा रायजो राजानि माबाफोर खहा खालामदोंमोन नामा बा सोरबा सरकारनि माबाफोर खहा खालामदों नामा जोङो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय जों बे मोन्थायखौ लानानैसो NLFB आ आखायाव हाथियार लानानै सोमावसारदोंमोन मैया उदालगुरि आरो क'क्राझारनि मोननैबो थावनिखौ बिथांमोना होखारदों नामा उदालगुरिनिखौ बिदि इसिबां माबा खालामाखै स्ट्रिक खालामाखै खिन्थु क'क्राझारनिखौ स्ट्रिक खालामनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं उदालगुरिनिखौ पुलिस थिनहरनानै खालि खालामनांगौ होननानै बुङाखै खिन्थु ADGP हिरेन चन्द्र नाथ बिथांजों आंहा फनावहाय रायलायनाय जादोंमोन बिथाङा बुंनो जे नोंथांमोना केम्पखौ खालि खालामनांसिगौ होननानै खिन्थु जों खालामनाय जायाखै बिथांमोना क'क्राझारनिखौ लाना बुंबाय थादों जे बे नोंथांमोननि जे थानाय बे न'आ सरकारि न'सो बिनि थाखाय नोंथांमोना खालि खालामनो बुंबाय थादों बार आচ্ছা मानिबाय सरकारि न' थांनाय 3 बोसोर बारलांबाय जों बेवहाय थानाया बै समावहाय बिथांमोना सरकारि न' ना NLFBनि न' ना सोरबा रायजो राजानि न' बेखौ मोनथियाखैमोन नामा मैयानि दिनावसो जे बिथांमोना बे सरकारि न' होननानै जोंखौ बेफोरबायदि फर्स खालामनानै होखांहैनाया बेथ' जुक्तिनि खोथा जायाखैना बिनि आन्दोआव राजखान्थियारिफोर माबा मोनसे थासारि बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो बे थांनाय जि जालांनाय जाथाय मैयानि दिनाव बेवहाय पुलिसनि जेबो माबा गैया गोरोन्थि गैया बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माने राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे षड़यन्त्र दं होननानै जों बेखौ रोखायै बुंनो हायो बे समाव नोंथांमोना दिनैनि सानाव सोरखारनिफ्रायसो मा खावलायनायजों जिहेतु लाइमोनफोरा सेंग्राफोरा ओंखारलांनानै गोदाव सोराव थासारि दं दा सोरखारनिफ्राय बेखौनो खावलायनाय जोङो सिगां जेरैबायदि केम्प बहायनानै दङमोन जोंखौ बेफोरबायदि थानो हानाय मोनसे सुबिदाखौ खालामना होफिननांगौ आरो जोंनि जि सावरायलायनाय प्रसेस बेखौ माने सिगां फारसे लांनांगौ जोंहा NLFB हिसाबै इसेबां गिदिर थांखिबो गैखाया दा बेखाय जोंनि बे फिसा मोनसे थांखिखौ सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों समाधान खालामनो हायो थांनाय साननैसो सिगाङावसो थारमाने आलफानि माखासे ग्रुपआ सेन्ट्रेल सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय थिग बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव गोबां बिदिन्थिफोर दं जेरै DNLA बिथांमोनखौबो समाधान खालामना होबाय सावरायलायनायनि गेजेरजों थिग जोंनि सावथाल आदिबासि बिथांमोननि जे समस्याफोर दङमोन बिथांमोनखौबो सावरायलायनानै समाधान खालामनो हाबाय बेफोरबायदिनो जोंबो जोंनि NLFBनि समस्याखौ सावरायलायनानै समाधान खालामनो जानायखौ जों लुबैदों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि